खुलुमबाय लोगोफोर, दिनै आं नोंसोरनो जिखिनि मोनजि सोंनायनि फिननायखौ लानानै फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइबबो खालामलां। दिनैनि गिबि सोंथियावनो दं, भारतनि सबसे देरसिन सिरियाखानाया बबेयाव दं? अपसनाव दं ए चेन्नाइ, बि केरेला, सि जयपुर, डि गोदान दिल्ली। बिनि थार फिननायानो जाहैबाय ए चेन्नाइ। नैथियाव दं, ड्र'नजों मुवा बेसाद डेलिभारि खालामग्रा बुहुमनि सबसे सिगां हादरा बबे? अपसनाव दं ए चीन, बि भारत, सि जापान, डि अस्ट्रेलिया। बिनि थार फिननायानो जाहैबाय डि अस्ट्रेलिया। थामथियाव दं, बियो मा दाउ जाय गाइखेरनिफ्राय दैखौ आलादा खालामनो हायो? अपसनाव दं ए हांसो, बि दावराय, सि सिला, डि फारौ। बिनि थार फिननायानो जाहैबाय ए हांसो। ब्रैथियाव दं, बबे जुनारनाव खुगायाव सालाय गैया? अपसनाव दं ए सिंह, बि मोख्रा, सि जिराफ, डि गोलेर। बिनि थार फिननायानो जाहैबाय डि गोलेर। बाथियाव दं, जालियानवाला बाग बुथारग्लुंनाया बबेयाव जायामोन? अपसनाव दं ए दिल्ली, बि जयपुर, सि अमृतसर, डि कलकाता। बिनि थार फिननायानो जाहैबाय सि अमृतसर। दथियाव दं, भारतनि सबसे सिगांसिन टिभि सिरियालआ मामोन? अपसनाव दं ए सास बहु, बि हम लोग, सि रामायण, डि महाभारत। बिनि थार फिननायानो जाहैबाय बि हम लोग। स्निथियाव दं, सिगारेट सोबोब्ला मा बेमार जायो? अपसनाव दं ए टिबि, बि सेसक, सि केन्सार, डि सुगार। बिनि थार फिननायानो जाहैबाय सि केन्सार। दाइनथियाव दं, मा भिटामिननि आंखालाव खानाया गुफुर जायो? अपसनाव दं ए भिटामिन सि, बि भिटामिन डि, सि भिटामिन ए, डि भिटामिन बि। बिनि थार फिननायानो जाहैबाय डि भिटामिन बि। गुथियाव दं, बबे जुनारनाव कर'ना भाइरास जानो हाया? अपसनाव दं ए मावजि, बि सैमा, सि एन्जर, डि मैसो। बिनि थार फिननायानो जाहैबाय सि एन्जर। जोबथा आरो जिथि सोंथियाव दं, गोजा दैमाया बबे हादराव बोहैयो? अपसनाव दं ए चीन, बि भारत, सि नेपाल, डि भियेटनाम। बिनि थार फिननायानो जाहैबाय डि भियेटनाम।